फिन बरावना थाबाय गासैखौबो दिनै आं बहा थांनो नागिरदो आरो मा खालामनो नागिरदो नोंथांमोना नायलांदो लोगोसे आं दिनै नोंथांमोननो ससे भिडिअ खोन्थानानै होगोन आरो जेनेबा दाखालि बबे भिडिअ लाबोनो हायाखै दे लोगोफोर दिनै आं भिडिअ लाबोनाय जालायबाय हेल' हाय दे टाटा फुङाव सिखारबानो मेथाइ जायो आरो नायो फुङाव सिखारबानो मेथाइ जायो नै आं बहा थांनो नागिरदो नायबानो जाबाय ना लोगोफोर ओरैबायदि डेन्जार खस्थ' जागोन आरो दिनै खामानिया आंना माने आङो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ मिथिखागोन निखौ माने आं हारसिं खानो हाया आरो मिथिखाबाय दा लोगोफोर मा बुस्थु इयो माने आङो ना फिसा फाननो थांसै आरो ना खामानि मावनानै थाफैनायाथ' आं हप्ताथामानो जाबाय जोङो ना फिसा लाबोदो ना फन फिसा लाबोदो आरो ना बिराद ना दङ सोरबाफोर माने नांगौबा कमेन्टआव खिथाबानो जाबाय जों न'सिम डिलिभारि खालामहैनो हायो आरो सोरबाफोर जोंनि गामि खाथिनिफोर माबादोबा नायदोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाबानो जाबाय आरो ना जोङो दा माने ना फन लांनो नागिरदो खान्था खानो नागिरदो खान्था खानो माने हारसिं हाया आरो दै बहा थांनो फै खान्था खानो नागिरदों माने खान्था दा सासेया फैयाखै माथो सानै नांखागौ खान्था खानायावनो डेन्जार खस्थ' जायो माने र' दादा फैदो दादा फैबानो खान्था खानोसै ना जाबाय नाना लायनि दै बोरो माबा जानो हागोनलै किबा थोगोना थोआलै ना रोगानोसै आब' ना रोगा लायनोसै उपाय गैया मावना जायाबा बाबा नों मैया थैलायनायखौ दोनदो अखा दोनथ'सै र' जों लोगो फैनोसै न' नांबानो जायगाया थांगोन हाखुंनानै मोनदों आरो आंनि गोसोआव जइन जासिगोन आरो दै इनि सानै थांनाय गैला खेबाया माबाखौ गिदिंलै खान्थाखौ सोलायलायगोन गावसोरनाव खान्था गिदिंनो हांगारना लोगोफोर एकदम पिसारसिम मोनफैबाय आरो ना ससे साइकेल सालायनांगौ माने पिसारसिम मोनफैबाय दायो नाखौ नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैबायदि नाया ओरैबायदि माने अक्सिजेन जागासिनो दं आरो ना जेनेबा आदार जागासिनो दं नै नाय नाखौ बिराद बरे ना दंलै लोगोफोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सोरबा ना नांगौबा दा बोनायखौ ससे लासिगोन आरो खान्थायाव ना सोनायखौ ससे लासिगोन आरो ना जों बबे जायगायाव ना फानहैगोन माने दिनै इसोरासो मिथिसिगौ आरो सोरनि खाफालाव मा लिरनाय दं नङाबा लोगोफोर सोर मानसिया जोंनि नाखौ बायगोन दिनै जों माने इसोरासो मिथिगोन आरो गामि गिदिंनांसिगोन आरो ना लोगोफोर खेमा बेनो आरो ना नायाथ' बरे दं आरो जेनेबा नाया मा दं होनना बुङोब्ला कमल दं गल्डेन दं चाइना स्पुटि दं ग्रास कापा दा गैथ'वा दै भाङन दं कुरि दं ओमफ्राय माबा दङ ब्रिकेट दं ओमफ्राय सितल दं ओमफ्राय कातला दं एकदम बिभिन्न मिक्सार ना दं आरो दा माने फार्स्ट दा माने ना लाबोजेनदों आरो इनि उनाव आखौ बिराद मोजां जाना फैबावगोन नोंथांमोना नांगौबा कमेन्ट सेक्सनाव खिथाबानो जाबाय एकदम माने डिलिभारि खालामहरगोन माने ना मा गामियाव दं बा मा गामि माबागोन नांगौ बेखौ खिथाबानो जाबाय आरो जेनेबा आंनिया वाट्सएप डिसक्रिपसनाव माने वाट्सएप लिंक खालामना दोनदो लोगोफोर बे वाट्सएप लिंकआवबो वाट्सएप खालामनो हागोन होमबाना माने नोंथांमोननि माने लोगो मोनखागोन आरो मा जायगायाव नांगौ खिथाबानो जाबाय आरो ना लोगोफोर पुरा रेडि जाजोब्बाय लोगोफोर नै नायना लादो खान्था सब खानानै रेडि जाजोब्बाय टिकटक जाजोब्बाय
1 2 3 बुट दं लाबो आरो बाल्थिं लाबो ना उल्थासो नामा जिया उल्थाबाबो जायो बहाय थांगोन दिनै थांनोसै बखै दिया फार्स्ट टाइम देखानांगौ फंसे दिनै फार्स्ट टाइम बेरायनायनोसै दिनै मा जायो मा थायो इसोरनि खोथासै मा ना दं कमल गल्डेन रौ मिरका भाङन कुरि गासैबो दंजोबो जोङो एखे इस्टाबारना जेनेबा जों गासिबो एखे ना फानगोन माने गासिबो एखे माने फिल्डआव थांगोन ओमफ्राय माने सोरबा ना नांगौबा बे कमेन्ट सेक्सनाव खोथाबानो जाबाय जों निश्चय डिलिभारि खालामगोन ना डिलार डिलिभारि होगोन आरो ना जेनेबा नाम्बारानो जाहैबाय 8787385433 इयाव फन खालामबा मोनगोन आरो ओमफ्राय माने डिसक्रिपसनाव वाट्सएप लिंक होना दोनदो आरो ना बेयाव माने वाट्सएप खालामनो हागोन नोंथांमोना मा ना नांगौ बेखौ माने नोंसोरो मोनगोन आरो निश्चय दै नै जोंना दैखौ इदि सोनांगौ आरो नाखौ सोसिगोन ओमफ्राय माने बेखौ खाथेसिगोन आरो दै नुबाय लोगोफोर दा जों माने ना हमनायखौ ससे लासिगोन ओमफ्राय माने नाखौबो नायनो हागोन आरो बोबायानो दे मोखांसे बोखांलाय बिदि बोखांजाला मानो गासैबो दं माथो नङा एसे गोबां बोखांब्रा नाफोरा गानावनो बुस्थु माखौ बांसिन चाइनिसआ बारा जादों चाइनिस आरो ग्रास काप चाइनिस नंगौ आरो लान्जायाव दागो गोनांफोरखौबो नोंथाङा बोरै मोनदों नाखौ नुना सोरो एकदम बिराद बरिया नोंलाय एकदम रोजा रोजा माइनासानो गैया आरो जोंनाव माइनासानो गैया आरोना आरो मोनसे नांबावगौ दङ बेसे नांगौ मोनगोन चाइनिस मोनगोन ग्रास काप मोनगोन मा आरो कुरि भाङन रौ मिरका आरो मा होनो गल्डेन सब दंजोबो आरो इखौनोखाय ना बासिथावाखै होबोगासिनो लोगोफोर नायना ला नै सासेया उनखि दं एकदम हा एब्रियालै फंबाय बहा गोलैलाबायनोब्रा जों दा ओरै सिदा होलांसै सिदा होलांनानै लोगोसे जों मोनसे जायगायावनो होजोबनोसै आरो ना बेयाव मोनसे अर्डार दंखायोमोन नालाय दा गामि गेजेर गेजेर फैबाय बोरै मोनदों हालै बिराद बरिया ना खान्थाखौ नुनाखैथाय खान्थाखौ नुना दा जों नैबे लामाजों थांसिगोन आरो ना नैबे लामाखै थांबा जों गामियाव मोनहैफिनगोन बिराद स्ट्रं लोगोफोर सोरबा नांगौबा खोन्था दै नाम्बार थांसै ना नोंनि गोसोआव गैया आं नाम्बारा जाहैबाय माने ना इयाव कल खालामबा मोनगोन नाम्बारानो जाहैबाय 8787385433 मबाइलखौ नायनानै जुदि सोरबा फन खालामोबा जों ओरैबायदि मिलायना होबोगोन माने गोसो थाखागोन आरो ओरैबायदि गोसो थाखागोन आरो माने जों एसे माने गाहायाव होगोन आरो ना लोगोसे दायो फन नाम्बारखौ जेनेबा आं खनसे खोथाबावनोसै 8787385433 एनि टाइम माने एनि टाइम माने मबाइल एकदम जोंना माने अन थाखायो आरो मालाय बायदि सुइच अफबो जाया जोंनाव एभेलेबल नेटवर्क मोनखायो नङा होमबा माने बेलेगनाव बिदि मोना जानो हागौ आरो होमबाबो जों बिदि मिलायना होबोगोन आरो दामफोरखौ जों मबाइलाव जुदि नुदोंबा बिदि नाम्बारखौ गोसो लानानै फन खालाम जों थाङा होननाय खोथा गैया जों मोनाबाबो थाङो जों एकदम खननै गाहाम बोनो हायो आरो सानसेयाव खननै हाजारि बोनो हायो गारि फैदोंमोन लुबैया अनलि अर्डार नांगौ नै एकदम पाहार जिंखैसो थांसै जों दा एकदम ओरैबादि जेसेबां दंसो बर' गामि गोजार दै बिराद बर' दङ नै
दा जों माने न'खरसेयाव माने 20 केजि अर्डार दंमोन बेखौ जों होना फैनोसै ना सोरबा नांगौबा दा आरो लांबावनोसै माबाया जाहैबाय नाखौ खिथाना होलायसै नायाथ' रौ मिरगा बाहु कमलकाबो दं चाइनिस पुटिबो दं ओमफ्राय सोरबा कस नांगौबा कसबो मोनगोन कसपन आरोना सान्दाबो दं कसपन कसपना एसे खम फैदो बार एबाराव एसे खम फैदो ओमफ्राय सान्दाबो दं आरो माफा माने लोगोसे सोरबा थाइलेन्ड नांगौबाबो सान्दा नांगौबाबो मोनजोबथारगोन आरो डिटेलि नायानो दंखाजोबो आरो अनलि बे नाम्बारावल' कन्टेक्ट खालाम बास होनो हायो खोथायानो गैया बेसे नांगौ बेखौल' खोन्था दा जोंनि बे लामायाव थांसै लोगोफोर बा बोरमाफोराबो थैजों दं माथो ओरैजों माने दंफोरा लामायाव गालायनो नागिरा लामायाव गालायनो नागिरथारो ओइ र' नोंसोर सिदा थायावनो दे होमबा लोगोफोर एसेयावनो दोनसै आरोना भिडिअखौ सोरबा नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे सोरबा नुसननो बायदोबा आरो सोरबा ना नांगौ बे नाम्बारावनो कल खालामबानो मोनगोन आरोना बे आं दा भिडिअ बानायनाय मबाइलाव नांफैगोन आरो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों